আগতে তেওঁ ক'লে যে তেওঁ 50,000 ভোটত জিকিব আৰু সঁচাকৈ সেইটোৱে হ'ল তো थांनाय आसाम विधानसभा इलेक्शननि उनाव रिजाल्ट जोबखांनायनि उनाव जाय दोलोफोरा जेनदों जाय पार्टिफ्रा जेनदों बिनि सायाव जेननायनि गुबै आरो बिजेपि पार्टिया माबोरैबा इसेबां स्ट्रंलि बोरै जि खोथा होदों जि बाथ्रा बुंदों जि बुंदों इसेबां भटआव देरहागोन 20,000 भटआव देरहागोन 30,000 भटआव देरहागोन 50,000 भटआव देरहागोन जेरै बुंदों बेबायदिनो देरहासार जालांदों तो बेखौ लानानै गोबांथार जायफ्रा जेननाय पार्टी बा जेननाय कैंडिडेटफ्रा गोबां गाव गावनि ओपिनियन बा क्लियारिफिकेशनखौ होगासिनो दङ तो कंकि चौधुरी जाय गुवाहाटी कन्स्टिट्युएन्सिनिफ्राय एजिपि बा कंग्रेस जथाय हान्जानि इंडिया जथाय हान्जानि पार्टीनि कैंडिडेटमोन तो बिथाङा जेनखांनायनि उनाव माखासे बाथ्रा फोरमायदों आरो नोंथांमोना नुदों जोंनि बिटिसिआव एबसुनि बारग' प्रेसिडेन्ट मानगिरि दिपेन बर' सार बिथाङा जेननायनि उनाव मोनसे पस्ट होदों आरो बे पस्ट होनायखौ लानानै गोबांथार माखासे बाथ्रा फोरमायगासिनो दङ तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां नैबे समाव जोबोद इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैदों नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन মোৰ মৰমৰ অসমবাসী ৰাইজ জীৱনৰ প্ৰথমটো নিৰ্বাচনী যুঁজত বহুতো মিঠা অভিজ্ঞতাৰ সন্মুখীন হৈছিলোঁ লগতে তিতা কেহা অভিজ্ঞতাও যে পাইছিলোঁ সেয়াটো আপোনালোকে সময় সময় দেখি আহিছে গম পাই আহিছে যিহেতু এতিয়া জয় পৰাজয় কথাবোৰ শেষ হ'ল সেইবাবে আজি মই কিছুমান নিজৰ মনৰ অনুভৱ শ্বেয়াৰ কৰিব বিচাৰিছোঁ নতুন প্ৰজন্মৰ জেনজি প্ৰাৰ্থী হিচাপে এই নিৰ্বাচনত মই পেৰাচুট লেণ্ডিঙো কৰিলোঁ লগতে মধ্য গুৱাহাটীৰ অলিয়ে গলিয়ে আৰু পাহাৰবোৰতো ঘূৰিলোঁ আৰু আপোনালোকৰ বহুত মৰম আন্তৰিকতা আৰু আশীৰ্বাদো পালোঁ লগতে কিছু ভোটো পালোঁ এই ইলেকশ্যনত মই পৰাজিত হ'লোঁ কিন্তু মই ভাবোঁ যে মই হাৰিও মই জিকিছোঁ আৰু আমাৰ কেয়াৰটেকাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া ষ্টাইলত ক'ব গ'লে হাৰ কৰ জিতনে वाले को बाजीगर कहते हैं ধেমালি বাদ দি মই কিছুমান চিৰিয়াছ কথা ক'ব বিচাৰিছোঁ মই অবাক হৈ গ'লো দেখি ইয়াতে আমাৰ অসমত কি ধৰণৰ আৰু কি লেভেলৰ ৰাজনীতি চলি আছে ইয়াতে মূল সমস্যাৰ কথা দেখোন কোনোৱে নকয় মই চেষ্টা কৰিলোঁ ক'বলৈ কিন্তু মোৰ মাত ক'তবা হেৰাই গ'ল স্পেচিয়েলি যেতিয়া আমাৰ HBS ছাৰে মোক লৈ এটা পাৰ্চনেল নেৰেটিভ আৰম্ভ কৰিলে ইয়াতে আমাৰ গুৱাহাটীত ক'ত কৃত্ৰিম বানপানী হৈছে পাব্লিক ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ ক'ত লেপছ সেইবোৰ কথা বাদ দি মোৰ মায়ে কি খায় কি নাখায় আৰু মোৰ দেউতাৰ ক'ত মাটি কি ইউনিভাৰ্চিটি সেইবোৰ লৈ ডিছকাশ্যন চলি থাকিলে আৰু মোৰ মা দেউতাৰ একো পলিটিকেল কানেকশ্যন নাথাকাৰ পিছতো তেখেতে তেওঁলোকক কিয় টানি আনিলে মই আজিলৈ বুজি পোৱা নাই আৰু এটা কথা ক'ব বিচাৰোঁ যে মই এই নিৰ্বাচনত মই তেওঁৰ লগত ইলেকশ্যন কণ্টেষ্টে কৰা নাছিলোঁ মোৰ অপনেণ্ট আছিলে শ্ৰী বিজয় কুমাৰ গুপ্তাজী আৰু বিজয় কুমাৰ গুপ্তাজীৰ নাম কওঁতে মোৰ মনত পৰিলে যে তেওঁ কাউণ্টিঙৰ ডে কিছুমান দিন আগতে তেওঁ ক'লে যে তেওঁ 50,000 ভোটত জিকিব আৰু সঁচাকৈ সেইটোৱে হ'ল আৰু মোৰ আমাৰ ওচৰৰ কনষ্টিটুৱেঞ্চিৰ আৰু এজন প্ৰাৰ্থী যোনে পেৰাচুট লেণ্ডিং কৰি পাৰ্টি জইন কৰিছিলে ইলেকশ্যনৰ কেইদিনমান আগত তেওঁ কৈ আছিলে যে তেওঁ 40,000 ভোটত জিকিব আৰু সঁচাকৈ সেইটোৱে হ'ল তেওঁ 40,000 মাৰ্জিনতে জিকিলে ভোট খুব আচৰিত হ'লো মই এইবোৰ দেখি আপোনালোকে আচৰিত হোৱা নাই নে আৰু এইবোৰ দেখি মোৰ এটা কথাই মনত পৰিছে যে আমাৰ HBS ছাৰে কৈছিলে যে আমাৰ চিফ ইলেকশ্যন কমিশ্যনাৰ জ্ঞানেশ কুমাৰজীক আমি ভাৰত ৰত্ন দিব লাগে ভাৰত ৰত্ন কিয় মই ভাবোতো তেওঁ নোবেল প্ৰাইজ দিব লাগে আমি তেওঁক এইখিনি আছিলে মোৰ এই নিৰ্বাচনত দেখা আৰু বুজা কিছু কথা সেইবাবে ৰাইজ আপোনালোকে বেয়া নাপাব মোক আজি মোৰ এই জেনজিৰ মাতটো ওলাই আহিলে ফিয়াৰলেছলি আৰু without keeping anything in between জয় অসম थारैनो नोंथांमोना बुजिबाय कंकि चौधुरी जाय इंडिया पार्टी बा कंग्रेस एजेपि जथाय दोलोनि कैंडिडेटमोन गुवाहाटी कन्स्टिट्युएन्सिनि दा बिनि कन्टेस्टआव दङमोन बिजय कुमार गुप्ता जाय बिजेपिनिफ्राय देरहासार जानो हादों तो बे देरहानायखौ लानानै बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों आरो बिथाङा जेननायनि उनावबो देरहानाय तो बिथाङा गावनि गोबांथार माखासे भिक्टोरिया खोथाखौबो पार्सनेल मेटार जि गावनि पार्सनेल माखासे खोथाफोर दङ बेखौबो फोरमायदों तो राजनीतिकआव मानि थाखाय फैदोंमोन आरो मानि थाखाय फैनो गोसो गैयामोन आरो मोनथियाखैमोन सानस'नो हायाखैमोन तो दा फार्स्ट टाइम लाइमोन बा गोदान जोलैनि जेन जेड हिसाबै माने
इलेक्शन गेलेदोंमोन कैंडिडेट हिसाबै दारायदोंमोन आरो गुवाहाटी ओनसोलखौ सोलायनायनि बा गुवाहाटीयाव ओरैबायदि माखासे थासारिफोरखौ लानानै माखासे सिचुएशनफोरखौ लानानै बिथाङा सुस्रांनायनि माखासे जेंनाफोरनि इसुफोरखौ लानानै एजेन्डाखौ लानानै बिथाङा लाइमोन सिख्ला हिसाबै ओंखारबोदोंमोन नाथाय जेननो गोनां जाबाय। तो नैबे बाथ्राखौबो बिथाङा फोरमायदों जे जितु बिजय कुमार गुप्ता बिजेपिनि देरहासार जानाय आरो गावनि खाथिनि समस्तिनि जे देरहासार जालांनाय बिजेपिनिफ्राय तो इलेक्शननि समाव जेरैबायदि 50,000 बा 20,000आव देरहागोन होननाय दा काउन्टिनि समाव जेरै खोथा होनाय बेफोरबायदिनो देरहासार जानो हादों। दा नैबे बाथ्राखौ लानानै गोबां आसरित मोनदों आरो बेखौनो लानानै बिथाङा बुंदों जे आं देरहानायनि उनाव जेननायनि उनावबो देरहासार जानो हादों। दा बेफोरबायदि तो बिनि गेजेराव इलेक्शन कमिशनारनि गोबांथार माखासे आखाइफोर दङ नामा नैबे बाथ्राखौ बिथाङा एसे रायखांदों जिहेथु इलेक्शन कमिशनारनो एवार्डफोर होनांगौ दा बेवहाय नैबे बाथ्राखौसो लानानै बुंदों जे इलेक्शन कमिशनारा सोरबा पार्टिजों एंगेज जानानै दा बिथांमोना पलिटिक्स खालामो नैबे बाथ्राखौसो लानानै बिथाङा फोरमायदों आरो दा सेम कन्डिशन जोंनि बिटिसिनि ओनसोलावबो जाय उदालगुरि समस्तनिफ्राय एबसुनिफ्राय बारग' एबसुनिफ्राय फैनाय दिपेन बर' सार बिथाङा इउपिपिनिफ्राय गेलेदोंमोन आरो बिथांनि थांखियाबो जाहैबाय हारिनि माखासे इसुफोरखौ लानानै हारिनि एजेन्डा लानानै हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जे जेंनाफोरखौ सुस्रांनि मोनसे थांखिजों बिथाङा पलिटिक्सआव हाबदोंमोन आरो कैंडिडेट हिसाबै बिथाङा गेलेदोंमोन नाथाय जेननो गोनां जादों। जेरै बुंदों खम सम भटआवबाबो जेननो हागौ बा देरहानो हागौ जेरै बुंनायमोन बिपिएफनि कैंडिडेटआ थिग बेफोरबायदिनो 20,000 बेफोरबायदि माने गेजेराव देरहानो हादों रिहन दैमारि बिथाङा। दा बेखौ लानानै गोबांथार दिनैसिमबो आसरित मोनदों जाय जेनजानाय माने कैंडिडेटफोरा। अब्ला जे दिपेन बर'आ मोनसे पस्ट होदों बे पस्ट होनायखौ लानानै गोबांथार माखासे पाब्लिक माखासे जाय बिपिएफनि दैदेनगिरिफोरानो जा सोरबा दैदेनगिरिफ्रा गोबां माखासे बाथ्रा बुंदों जे बे समावनो हारिनि इसुस खालामना जे हारिनि एजेन्डा लानानै राजनिति खालामनाया इफोरावनो जोब्बाय होननानै नैबे बाथ्राखौ लानानै बुंदों जाय पार्टिया हारिनि एजेन्डा लानानै हारि इसु लानानै बा हारिनि सेन्टिमेन्ट लानानै पलिटिक्स खालामगोन बे पार्टिया मालाबाबो देरहासार जानो हाया। जेरै आदिबासि ट्राइबनिफ्राय आफसाफोरा जेरै जय भारत आरो झारखन्ड मुक्ति मोर्चा एलायन्स जानानै बिथांमोना 40टा समस्तियाव कैंडिडेट होदोंमोनब्लाबो सासेबो देरहानो हायाखै आरो थांनाय बिटिसि इलेक्शनाव एपिपि पार्टी जाय बर'नि इसुखौ लानानै बर'नि सेन्टिमेन्टखौ लानानै हारिनि एजेन्डा लानानै बिथांमोना राजनिति खालामदोंमोन नाथाय सासेबो देरहानो हायाखै आरो दिपेन बर'आबो जे हारिनि एजेन्डा लानानै जिबायदि राजखान्थि खालामबाय नाथाय जेननो गोनां जादों। दा अब्ला जाय दोलोआ राजनितिकआव हारिनि इसुखौ लानानै हारिनि एजेन्डा लानानै पलिटिक्स खालामगोन बे पार्टिया जेनखागोन। दा कंकि चौधुरियाबो जे गावनि थांखिजों आवगायलांनो नागिरदोंमोन बे जेननो गोनां जादों। नैबे माने सेम कन्डिशन बा सेम मोनसे बाथ्राखौनो बिथांमोना फोसावनाय जादों आरो दा नैबेनि सायाव नोंथांमोना मा बुजिखो मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामदो।